बारगु एनडिएफबिनि सोद्रोमा रुंसारि गोमोथाव ब्रह्मनि मुंख्लं खाम्फाखौ दिनै बेखेवबाय। बर' हारिनि रैखाथि आरो उदांस्रिनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थांखिजों नखरखौ नागारनानै थांनाय 2005 मायथाइयाव एनडिएफबि आफादाव थांदोंमोन मुंख्लं गोमोथाव ब्रह्मआ आरो बिथाङा 2010 मायथाइनि 15 डिसेम्बराव सुथुरफोरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। हारिनि थाखाय गावनि बेसेनगोसा जिउखौ बाउसोमलांनाय मुंख्लं गोमोथाव ब्रह्मनि गोसोखांथियाव लुफुंनाय बिथांनि मुंख्लं खाम्फाखौ बेखेवनाय जायो। आथिखालाव बिथांनि रुंसारि जानाया 15 बोसोराव आगान होबाय। बिथांनि मुंख्लं खाम्फा बेखेवनायाव बाहागो लाफैनाय सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो इसोरनि खाथियाव बिथांनि जिउमाया आलो गोजोन थाहैनायनि थाखाय आरज गाबदों। मख'नाय जायोदि मुंख्लं गोमोथाव ब्रह्म बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन थाहैथों बेखौ नोजोर लाखिनानै गोमोथाव ब्रह्मनि जोनोमगिरि बिमा बिफाया न'नि साखाथियाव गावसिनि रां खरसा खालामनानै फिसाज्लानि मुंख्लं खाम्फा लुनायखौ दिनै परबजरा ओनसोलनि सिनियर बारगु एनडिएफबि जोंब्लाव ब्रह्मआ गोजा फिथा हानानै बेखेवनानै होयो। क'क्राझार जिल्ला परबजरा महकुमानि सिङाव थानाय टेकनजरा फाथ्रि बुथियापारा गामिनि मुंख्लं गोमोथाव ब्रह्मनि मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो परबजरा ओनसोलनि सिनियर बारगु एनडिएफबि जोंब्लाव ब्रह्मजों लोगोसे मुंख्लं नखर आफादनि गाहाय आफादगिरि अनसिं दैमारि आरो नेहाथारि उदांस्रि नार्जारिजों लोगोसे गोबां बारगु एनडिएफबि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफोरनि नुजाथिफैनायनि गेजेरजों रुंसारि गोमोथाव ब्रह्मनि मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। सिगांग्रो गासै एक्स एनडिएफबि जानानै गोमोथाव ब्रह्म बिथांनि जोनोमगिरि बिमा बिफा बिथांमोननिसिम रोजा रोजा हामलायनाय जासिग्रोदों। खारन जाय हाबाफारिखौ जों मावनानै होनांगौमोन बेखौ बिथांमोना गावसोरनि आरजिनाय रांजों बानायनानै जोंनि सिगाङाव बिदिन्थि हिसाबै दिन्थिनायनि थाखाय आरो फारसेथिं गोजोननायबो मोनदों जे बे मोनसे जोंनि थाखाय जारिमिनारि बिदिन्थि हिसाबै जानानै थाथोंसै। जायफोरा नाखि दा सरकाराव दङ बा सालायबाय थादों बिथांमोननिसिम बेखौनो खावलायदों जे दिनैसिमहालागै जोंनि मुंख्लं नखरफोरा 642 सा मोननो हादों, नाथाय गोबांथार बांसिनानो मोनाखै। बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। जोङो थांनाय समफोराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो सावरायदों। सावरायनाय समाव बिथाङा बुंदों लासैनो गासैखौबो फारि फारि होलांगोन होननानै आसा फारिदों जे बिथाङा गावनि खोथा होनाय बादि इयुनाव जे बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। बिथाङा माबे समावहाय जे आफादाव थाङामोन आरो माबे समाव बिथाङा मुंख्लं जायो? बिथाङा 2005 मायथाइयाव आफादाव थांदोंमोन। बिथांखौ आंनि आखाइजों दैथायहरदोंमोन। बेनिफ्राय बिथाङा थांनाय 2010 मायथाइनि 15 डिसेम्बरावहाय मुंख्लं जानानै थाङो। दिनै नुजाफैनाय गुबुन गुबुन गामिनि दैदेनगिरि बुद्धिजिबि गासैबो रायजो राजाफ्रा नुजाफैदों। लोगोसे गोसोआव मोनसे दुखुबो मोनखांनाय फैदों जे बिथाङा जाथि हारि दानायावहाय माहारि दानायावहाय जे गावनि थै जिउखौहाय जेन' बलिदान होलांबाय। गावनि आंगो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो नागारलांबाय। दा दिनै जों बे हिसाबै बिथांखौ गोसोखांदों, दुखुबो मोनदों। लोगोसे हारि दानायाव जे बिथाङा मैखोम बाहागो लानानै दिनै बे परबजरा ओनसोलाव मोनसे सनानि हांखोजों बिथाङा नाम लिरजालांबाय। जों बिथांखौ लानानै जोङो गोग्गानाय मोनदों। आरो बेबायदिनो सारा बिटिआर नाङैनो जेसेबांनाखि बर' माहारि दानायावहाय जायफ्रा गाव गावनि आंगो थै जिउखौ बावलांबाय बे बिथांमोनखौ लानानै जोङो बाक्सानि साम' हाथायाव मोनसे मार्टियार्स टम्ब हिसाबै सेन्ट्रेल हिसाबै जों खालामनो
थांगासिनो दं। बे खालामनाया टेन्डारबो जाबाय अबसे दिनै खामानिखौ लासै लासैनो मावलांबाय थासिगोन। माखासे प्रसेस सोलिनायनि थाखाय सम लादोंमोन। दा थांनाय बोसोराव जोङो जिउथि हजों जों खालामदोंमोन। जोंनि माथियास थम बानायनानै जोङो जिथु हजों गिबि खेब खुंबाय। दा बे हिसाबै जोङो मोनसे स्थायी भाबै खुंनो थाखाय मोनसे गिदिर माथियास थम लुनानै जों खालामलांबाय थानो थाखाय जोङो सानदों आरो बे साननायनि थाखाय दिनै खामानिखौ मावफुंनो सरखारनिफ्राय जिथुनाखि टेन्डार होनानै दिनै सासे कन्ट्रेक्टरनि मुङै गावनायबो जाबाय। दा खामानिया सोलिलांबाय थासिगोन। बे हिसाबैनो फैगोन 14 सेप्तेम्बर दानावहाय जोङो जमायैनो जोंनि सेन्ट्रेल हिसाबै जों बिथांमोन जिथुनाखि मुंख्लं जालांबाय बे बिथांमोनखौ जोङो 14 सेप्तेम्बर सानखालि जोङो बे जायगायावहाय बे दिनखालि जों गोसोखांबाय थानाय जागोन। आरो लोगोसे माथियार्सफोरनि मुङाव एक्सग्रेसिया मोनब्रै फेज होनाय जाबाय दिनैसिम। बे मोनब्रै फेजआव जों गासै 840 सुबुंनो एक्सग्रेसियाखौ होनाय जाबाय आरो माखासे गोबां दंबावो। बे गोबांखौहाय सरखारजों थानानै सरखारजों रायलायनानै नारसिननानै जोङो जिखिनि बिथांमोना आद्रा थालांदों, जाय न'खर फेमिलिफ्रा आद्रा थालांदों, बैफोरबायदि न'खरनो माबोरै मोनफुंहोनो हायो जों बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो जाय बिथांमोना मोनाखै हयथ' खोब खम समनि गेजेरावनो मोनगोन। जों बिनि थाखाय सावरायगोन आरो हाबाफारि बायदि जों खामानि मावलांबाय थागोन।